हामबाय दिबर जराव तिनि सिनि ससियेल मिडिया नि ताकुक ताइ बुकुक संनो मामानि बागै बेलाय बेलाय पाइफ्लाया हामबाय ताम हंकाय जों तिनि सिनि आरडी ब्लक हेजामारा आरडी ब्लक 1 नं सिमना सिनि सार एमडीसी रवीन्द्र देबरमानि सीटनि बोरै रगंगै TWF नि और सेंट्रल बॉडी नि बुकुक संगंगै डिस्ट्रिक्ट नि बुकुक संगंगै जों यूट्यूब नुगै दंगो बयनो सिबानि बुकुक संग्रावनो नुगै दंगो जों और सिनि बुबाग्रानि मांखर बेबा गोरों गोरों जागानि बररक फायै साफाय अभियान साफाय खलायलाय दंमानि नुगै जों साइट खाबु खावो जों नगो दंगै दं मालिया जों फाइनानि मुसुं खासिनि बुबाग्रा 184 जन राजा साइट हामानि मांखर जों तिनि कुरुम कुथुमखाय बुसालायै जोंबो साफाय देखाय मानो हनै जों साइटक लायखा सिनि साइटक मानि बिसिंतै सक्सेसफुल लंलिया ताम हंकाय सिनि बोरै बदलंनि तिनि सिनि आरडी ब्लक मीटिंग चलि थाका मीटिंग नि परे बरक फायना हनि कक रिमानि आबो हंकाय सिनि गोबां मा जरा नायसिंना नांनाय आबोनि बागै जों ते गारि खुंनै रंनो जों वेट खायमालिया आबोन बागै बुखावो किसा कष्ट हायबाना ससियेल मिडिया रक जखन जों बाय दुख कक दुख गोरों मानि बिसिंतै जों दिनि मालाय फायगा बंनो बेलाय बेलायखाय पाइफ्लाया हामबाय मारियो ताम हंकाय जों खावो मोसंगो जे सिनि बुबाग्रा संनो जों काबनानि मोसंगो बुखावो जों मुक्तयरि दंगो ताम हंकाय बयनि दफानि थिमा लोंरक हंकाय बोसोकसे नायथक नायथक बोसोकसे गोजों सुचि कलायखाय सुचि खसाय मानो हायखाय तनि जागबायो सिनि 184 जन राजा साइथामानि फलकाय सिनि मुंसा गाहाम साफ सुथुरा नुगिया आंहाबो न कयना मोसंगो जे सिनि बिगत प्रशासन खायथानाय रंनो जों नुगिया दे जों बुखावो बटेक्ट नांगिया दे अब हाय मांखर रंनो जों गोजों खायथि सागा हंकायसे गुबुननि जागानि गुबुननि देशनि बररक फायगा हंकाय बसिनि बुग्रा संनि सिमा लोंरक हिनि सिनि जागना रक तन्नाबो मुसुं जागबाय दे आं बरंनो बिगत सरकार लायथानाय रंनोबो आं कबगना मुसुंगो ताबुकनि रुलिं टं टंनाय रंनोबो आं कबगना मुसुंगो जे जों गोरों गोरोंनि फायै जतनि सुबा सुबायनो जतनि सहयोगिता बायनो जोङो सिनि मांखर रंनो सिनि बुबाग्रानि मांखर रक जाहाथे दुगनां नायथकाय थिनांनि बररक सिनि जागना तैखाय जों मुकुमु नुगना तैखाय जों जत आमसायनि बोरै बदल लंनो बङै आं कबगो जों फायबाय जे जों नगो तङै इंलिया जों नगनि थापानि आमिङै नगनि कुरुमा आङै जों ते तङै